호텔 잘 찾기봐. 나 많이 좀 합니다. 그 타오는 시카고 정바디 하브로 문함 나게 나가는데? नोंखौ गामिसिम दोनहैनो फैनोसै नामा आं? Don't be silly. आंखौ गामिसिम दोनहैनोनो बेंगलरनिफ्राय फैलायनोसै आरो नोङो? जोङो सारा जिउ मैगं खानाय, दुब्लियाव हाबा मावनाय, ना गुरनाय, सम बेफोरबायदि मिनिग्लाबनायखौनोथ' खालामगासिनो। आंलाय दावहा नांनो ओंखारलांदों होनना। बोहैथि आदाया आफादाव हाबनायाव नोंनि कनसेन्ट गैयामोन। सिङावनो था नोङो। ओंखारनो हो आं नोंखौ दिनै। हाया मोनथारबाय आं। आं सानो मालती आयं बायदि रोजा रोजा आइजोफोर दं जायफोरनि रावा नाख्रेबजानानै दं। समाजाव आइजोफोरा हौवाफोरजों समान मोनथाय गैयैखायनो बे हालोद। माबोरै मोगानि गायबावगोन आङो दा मानसिफोरनो? बिदि खालामनायाथ' जोंबाय थानाय अराव गिलुनानै होनाय बायदिसो जागोन। बे गथ'आसो मुजुजागोन, मिनिजागोन, एदावजागोन। आंनि जिउनि बै मोनसे आयदाखौ आं जेब्लायबो बावनो नाजाबोगासिनो आयं।